गय गोथां लाबाय, गय गोरलै, नालेंखर गोरलै, थालिर, आपेल, फाथै मोनानि थाखाय माने दुब्लियाव होगोन आरो इखो ओरै खालामना फसंना माइ बाराव गोजौद्राय जाबायलै नै नानिनिख्रुइसो बारासिनबावलै जौसिन जादों। साथि गासा ना मा होनो आरोना बेखौ सावहैनोसै माने दुब्लियाव। बया मानसि दं नै। मा गियानलाय मा गियान नै बिथाङाबो ब्लग लादो आरो फेसबुकआवबो होगोन इउटुबावबो होगोन बिथाङा। ओमफ्राय नानि दायो माने जगार जाजोब्बाय रेडि जाजोब्बाय नै ओमफ्राय माबानोसै आरोना इयो माने आङो गायना दोनदों नै आंगुर नै आंगुर बिफां थ' बेनोसै आरोना साथि गाजानि माबानोसै दसे खुलुमसै। नै मालाय बिराद बुरजाखा नोगोद बुरजा मानसिखा इसोर नुवाखै नोगोद मानसि दं नै